ब्लग बानायनाया बिराद गोबाव जाबाय दादि जों सानैजों ना माबोरै दं दासान्दि मोजाङैनो सोलिगासिनो खुनुरुखुम दा सिंग्रा जाथ'वाखै र' लाबोगासिनो सिंग्रा जानो नागिरदों मादैया दासो सारायाव होदों सिंग्राया मोनथ'वाखै आरो दिनै सान्दुं दुंदों रायजोफोर नै थिंखा पुरा जिफोरा थानो हागोन ना दिनै नै जोंना गय खावगासिनो दादिया सिंग्रा जानोसै मा दादि र' सिंग्राखौ नायनोसै ना मोनगोन ना मोनाखै नायनो र' मुकेशनि दखाननिफ्राय सिंग्रा र' नायनोसै मोजां बानायखायो बिराद गोथाव मोनगोन ना मोनाखै नायनोसै दे र' लोगोफोर नोंथांमोनहाबो जानोबा फैनो हागोन बे गसपारा लाइमोन नोगोरनि मुकेश आम्बानीनि दखानाव र' नायनोसै मोनगोन ना मोनाखै सिंग्रा जानो नागिरदों नै दासो सारायाव बहायदों सिंग्रा साहा फुदुंगासिनो मादैया बे सिंग्राखौ लानानै थांगोन जों साथाम नालाय दादि मादै आं फुरा जाहैनोसै सिंग्रा बानायग्राफोरा नै मेगादा सेमलदा फुरा बानायगासिनो नै सेमलदा सिंग्रा बानायगासिनो ना दे बानायदो नै नाग्राया गादाया फुरा नागासिनो बिदि नायो आरो बिदि नानानै हाखावबाय गेजेराव बिनि उनाव नै बिदि बानायबाय आरो सिंग्राखौ देखो मोनथारसिगोन सिंग्राया मोनथ'वाखै सिंग्रानि फैसा होखाबाय आरो नै मगेशनानो मालिकआ नैबेनो हरथामब्रा दादि मादै आं मालिकआ ससमा गानोलै डेन्जारखासो 10 थाखा सिंग्रा लांफैदों आदा लावदं फंबाय नै नैयाबो गय दखान दं लाइमोन नोगोराव नै गबथब थब जिरायगासिनो माला लागोनथाय लांसै एबारनो ना एसे अखा हाबानो दैया नै लोमनो नागिरखायो आरो सानसे साननै अखा हाबानो डेन्जार दिनै सान्दुं दुंदों एसे बोथोरा मोजां आदा ओंखाम मोनजाबायना मोनजाथ'वाखै मा ओंख्रि जागोन दिनै सिंग्रा हाबनाबो सिंग्रा आंबो सिंग्राखौ नेबायदोंलै आदा लावदं फंबाय बैसाखिनि माबोरै दासान्दि मानसियानो गैया नामा आद्रासो थाबाय माथो जोंनि मिजिंआ माबा गैया बादि मोनखोमानो आंनि बे जिउआव बेलासिनिफ्रायनो जायो आरो नै बेयाव बिराद ना ओंखारो मैगं ओंखारो दामा खिन्थु बुंनाङा आरो नोगोद दाम खानायाव लाबाय मगेशनाव नै जाहैनोसै साजों आदै लाबबाय नै लाबबाय सिंग्राया लाबबाय नै जोंना आदाया सिंग्रा साजों ना लादो मोनसे जाखांबाय आं सिंग्राया हाब माला लायखो नोंलाय ओइ दादिया जालानो बासायलायबाय नै सिंग्रा गावसोरनो सिंग्रा बिहरलायबाय
साजों सिंग्राजों दादिया जाला नै मोनथाम दं दे मादैया मोननैखौनो जादोलै बाराखौबा